Hi guys, welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि बे नैथि भिडिअ फिन बरायनाय थाबाय. So दायो जों मोसानो थांगोन. So जों दायो नैजिगुथि सावरायमेल बाथौ लाइमोननि मिटिंआव थांगोन. सिब्राय बाथौ आश्रम. दायो जों मानो सिब्राय So जोङो दायो बेयाव थांनानै मोसागोन. ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो. जोङो दायो माबा मोनहैदोंमोन मोदिग्रि सकआव माने आरो साथाम लोगो जोंनि थाबोदों. So बिसोरखौ लायफिननो जों थांफिनदो. नायलांबाय दा ओंखाम जानो फैबाय ओंखाम जानो डाइरेक्ट जों ओंखाम जानो फैखाबाय दा ओंखाम जानानै देलायनानै मोसासिगोन नायलांबाय दा मोजाङै दनो जागा दायो जों ओंखाम जाखांबाय स' मादिमोन ओंखामा गोथाव बिराद गोथाव स' नायलांबाय गाइस स' जोङो मोसानो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय नै बे सासे आब' दं बेबो मोसागोन नायलांबाय थादो दायो जों बे मेन जेनेबा प्रग्राम जानाय जायगायाव फैबाय स' नै मानसिफ्रा बिराद फट' लागासिनो दङ मानो नायखो लिंदों मानसिफ्रा बिराद फट' उथिदों फैयै जोङो आलासि आनैमोननाव फैबाय दिनैहाय न'आव माने थांनो मोनला गाबोननि थाखायबो मोसानांगोन स' फैबाय आरो माने हरबो जायो लाइटबो मोजां गैया स' समजिसि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम